ना मोनबाय जोङो ओमफ्राय थाइजौ फांसे हरनानै फांसे दं मबाइलखौ अफ खालामनोसै बाय बाय लोगोफोर नै आरो जों दिनैबो थांलायनोसै बेरायनो मोनाबिलिनि दसे सम माने देहाखौ एसे माने स्ट्रं खालामहैनोसै दिनै जोङो बेरायगोन गोबां माने गोजान जायगायाव दिनै बेरायगोन स्टेशन थांगोन स्टेशननि उनाव जोङो माने एसे साइड दाननानै माने गामि गेजेरजों हाबनानै जों गिदिंना फैसिगोन बेखौ सानदों खैराबारि इउक' बेंकआ बेनो नै ओमफ्राय बेनि साइडआव फ्रेन्डशिप हटेल दं बेनि उनाव थ्रि हिल्स क्रिएशन दङ बेनि उनाव जिम दं सायाव बे नुहुरनायानो स्टेशन खैराबारि रेलवे स्टेशन ओमफ्राय दायो दसे हाबनोसै स्टेशनाव ट्रेन लाखिनानै दङ माने बेयाव दायो लाखियाखै माने सिगाङाव लाखिना दोननाय ओमफ्राय आंनि लोगो बिथिंनिफ्राय फैगासिनो दङ बेनो आंनि लोगोआ ओमफ्राय जों दायो जमानो स्टेशनाव मोनफैबाय स्टेशनाव मोनफैनायनि उनाव दसे बेरायगोन जों दायो बेरायगोन सानदों ओमफ्राय 6टायाव थांफिननांगोन 6टायाव आंहा क्लास दङ ओमफ्राय बेनो खैराबारि स्टेशना गोरलै खैराबारि स्टेशना नै स्टेशन बायदि नांखादों बेयावनो जोङो दायो ट्रेना खारनायबा खारगौमोन ट्रेना खारलिया नङाना दा 1 2 3 गोलैला खुलिनानै लांगाब गोलैनोसै गैया थांबाय बे गेजेराव दा सासे लोगो मोनफैबाय बिथांनि नामा अजय राजबंशी नाव ই আমার লগত আহি আছে খোজ কাঢ়িবলৈ ফুৰিবলৈ বাই মিষ্টেক
Mistake होया मोर ऐसा mistake मोर बड़ मिस्टेक हाँ ये बड़ा mistake मोर ऐसा mistake this यार ये लामानिफ्राय जोङो ओंखारबाय ओंखारनानै दखान खुलिनाय मोनदों ओमफ्राय बैयाव बे सासेया मैगं थाइगं फानगासिनो दं गामियाव ओमफ्राय बे दखानाव मेथाइ जानोसै मिक्सार जागोन मिक्सार जानो थांनोसै जों बेयाव नायनो मिक्सार लाबाय मिक्सारखौ लाबाय जोङो दायो मिक्सारखौ दसेनाव जानोसै दा भिडिअ बानायगासिनो दङ ओमफ्राय नै जोङो मिक्सार जानोसै मजा Ganja shop मोनफैबाय जोङो बेराय गान्जा शप मोनबाय गान्जा शप बारनानै जों दा सामलेश्वर मन्दिर थांगासिनो दङ बेसेबांसो हायो थांनोसै हायाबा मेंबा फैनोसै खसखारि भागर लागला मेंबाय अजय मेंबायना मेङाखै मेंबाय तारमाने गेट भागर लागसिगोन आच्छा तब কি খাবেন বড় ভাই না বড় ভাষা শিকিম এই দীপঙ্করে আছে নহয় দীপঙ্করে জানে বড় ভাষা ধুনীয়া কয় লিখিতটো বড় জানে হি একেবারে मेंबाय ओमफ्राय जोङो एपटामारिखौनो आबादायो ओमफ्राय এনেকুৱা খাওয়া ভাজি নেই লাকি ইজ हमारा लकी के बेड लक टुडे বৃষ্টি আগে বৃষ্টি পড়ছে রে বাবা এনেকুৱা জ্বৰ চাই কি এইটো চাইডে আছে কথাটো বেয়া হ'ল ওয়াও এই দাবে মন খবর বৃষ্টি আগে বৃষ্টি আগে পড়ছে लोगोफोरा खारदों अखा फैबाय अखा दिबिकन उनथिंजा आयं दोङोमोन खिफिना marathon yes we are marathon dah kan pada lama-lama kalau ya alela ya Ini Ajay Barman. Shit.
Shit. Oh guys, ini oka bothor, oka मोनबाय जोङो। ओमफ्राय थाइजौ बांसिन nih, Bang Sigong. Gua mobile gua खालामनोसै, bye bye. Oh guys, finally जोङो बेलेग sini. ओमफ्राय जों दायो बेलेगनि न' दसे हाबथ'दों, दसे मैया बारै सादोंमोन, दिनै बारै थांनाय जाबाय। लोगोफोर, जोंहा दिनै माने जोबोद हर जाबाय फैनाया, अखाबो हाबाय नालाय, ओमफ्राय दिनैनि भिडिअ जों जोबोद रंजाबाय। बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ फोजोबथ'नोसै। गोजोन्थों, बाय बाय।